हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनानै लाफिनबाय सनाफोर मोजां मोनोबा भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय आं दिनैहाय मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै सनाफोर लोगोफोर आंहा न'नि जोगोनार बिजौ खाहैदोंमोन सायनानै संसां जि साइस मददथार लोगोफोर आंहा संनोसैलाय नै संसै रेडि लाजोबबाय सुनानै लोगोफोर आं आलु जलखौ सागं साबाय रुग्रोनानै मोनसे बाल्दै एवनाय जाबाय नै आलु जलाव होलांसै गोथाव जानायनि लोगोफोर आलु दाउ संबाय आलु दाउ संसै एसे गोदौहांबाय लोगोफोर आंना दाउ बेदरा मोनबाय आयु आथिं नुजालायदों माथो दाउ लकेल न'नि लोगोफोर आंना मोनबाय जोगोनार बिजौआ जानोसां लोगोफोर आंहा बाजाराव थांनो देलायदों बाजाराव थांनो नागिरदों टाउनाव बैसागुनि एसे बाजार जाहैनोसै जोंहा बिमा फिफा ज'नो फिफाया फिसालानि एडमिसन लानानै फैबाय लेखा मोनबोजोबदों गांब्रै मोनदों गांसे हरबावगोन उनाव एडमिसन लाहैदोंमोन फिसालानि 2024 मायथाइनि दिनैसो लानो मोनदों थाब जाथ'वाखै नोंसिना एडमिसनानो दिनैसो लानानै फैबाय एबार बाजाराव थांसै जोंहा दोनदो नानिया उन्दुगासिनो दं बानोसै आं एबार बानानै टाउनाव थांसै जि आराम उन्दुबाय गरदलायदों मा उन्दुखो नोंहाबो नानिखौ बानोसै फैदो नानि अबाव थांसै जोंहा नानिखौ बानोसै नानि सिंगिला आबो थांसै जोंहा मा लाखोलै ए बाजाराव थांनाया बिदि दुंग्रा दुंग्रि लालाय लाजिं जिंनो बाजार खालामनाय नालाय दुंग्रा दुंग्रि थांसै नानिखौ खोबजोब्बाय आं नै बेहा टाउन मोनहैया गारा लामायावनो आइसक्रिम जाबाय नालागे लामा थारैनो जानायाव थिग दङ टाउन मोनफैबाय ভিতরটা সাদা হবে উপরেরটা অন্যরকম নানিয়া ওখান নাগিরবাय এই সাইডের ডিজাইনগুলো দাও তো
फोराना इसोरखौ लानोसै गांथामखौबो बेखौ फिसालानो लानोसै इसोर गांनैखौ जाबसिरथार टाउना लोगोफोर मिस्टी एसे लानोसै एसे दख'ना नायबाय बैसागुनि दख'ना लानोसै मोजां मोजांथार दख'नाया लाबाय दख'ना काप एरि लाबाय बैसागुनि नै एबार थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर थफ्ला थफ्लि मा लाखो थांनो ओंखारफिनबाय थफ्ला थफ्लि गासिबो सेस लानानै थांसैलाय एबार लोगोफोरजों बाजारखौ होलायनाय मा लाबोलाबायखो सानसां नोंसिनि लोगोफोरजों लांनायखौ बैसागुनि दख'ना लाना बैसागुनि दख'ना लाबाय फिसालानि थाव एरि आसार एरि गस्ला फिसालानि फिसाजोनि बैसागुनि आइया आसारासो ओरैनो खादा फिसाजोनि हानिस आसुनि गस्ला जोंनाबो गांनै न' फुग्रा न' सुनायाव बाहायग्रा गिलास बेखौ नांखागौ मा बेयो लोगोफोर बैसागुनि गोदान लाबबाय दंखाबाबो मिस्टि बिजनि थाव लाबबाय दख'नाया स्माइट जाबायहाय बाराखैबो ओरैनो लाबोलाबायबाय मानसि लानानै बासायाबो गांथाम लाबबाय आं मिस्टि जानोसै आंहा दायिखाय बायदों नानि गथ'खाय दाथ'वाखै नालाय ओंखायनो बायनानै लाबबाय नानि बोसोरनै जाबासो दासिगोन नङाबा बारा बायामोन आङो बेखिनियानो दिनैनि लाबोनाया गालाय गुजाय जाजोबबायहाय प्लास्टिकआ
बाय बाय सुनाफोर भिडिअआ बेखिनियानोमोन दोनथ'नोसै